आङो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय जे जोङो दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तियाव गासै जोङो 8टा ट्राइसाइकेल जोंहा 3 हुइल चेयार जोंहा 5 जों ससियेल डिपार्टमेन्टनिफ्राय जों बेखौ मोननो हानानै जोंनि समस्तियाव बेखिनिखौ जोङो राननो हानायनि थाखाय आं खोब गोजोननाय मोनदों आरो जोङो जायफोरनो जोङो राननानै होदों बिथांमोनखौ आङो फारि फारि बुंनो आङो लुबैदों जे जोंहा हाथिसारनि 1 नं मैनागुरि गामिनि जा मिस संगिता दर्जी बिथांनो जोङो हुइल चेयारखौ जोङो होनाय जाबाय जोंहा बुहुरपार रुनिखाटा श्रीमती सुखुश्री हाज'वारी बिथांनो जोङो होनाय जाबाय आरो जोंहा सुमित नार्जारी 1 नं उदालगुरि सान्थिपुर बिथांनो जोङो हुइल चेयार होनाय जाबाय आरो जोंहा दीपिका लाख्रा मैदोम दाखिनगाव बिथांनो जोङो हुइल चेयार होनाय जाबाय आरो रिंकु बसुमतारी बिथाङा 12 बोसोर बिथांनोबो जों हुइल चेयार जों बेखौ होनाय जाबाय आरो लोगोसे जोंहा सम टुडु 45 बोसोर 2 नं देवस्रि बिथांनो ट्राइसाइकेल जों होनाय जाबाय मेरगा नार्जारी 58 इयार्स बिथाङा खरफागुरिनि लाइमुथि ट्राइसाइकेल जों बिथांनो होनाय जाबाय आरो लोगोसे जोंहा पबित्र राय 30 बोसोर बिथां मोदोम रुनिखाटानि बिथांनो जोङो ट्राइसाइकेल जों होनाय जाबाय गासै जोङो 3 ट्राइसाइकेल आरो 5 जोङो हुइल चेयार जों होनाय जाबाय आरो जोङो आसा खालामदों बेनो निस्सय साफिसियेन्ट नङा बेयो थोजासे नङा जोंनि मिथिनायाव आरो गोबां बेबायदि फैगासिनो दङ आरो जोंनि समस्तियावबो बेबायदि गोबां जोंहा नोरजिया सुबुंफोर जे जोंहा जायफोरखौ जोङो हेन्डिकेप होननानै बुङो दा बिथांमोनहा निस्सय जोंनाव गोबां दङ जों बेखौ लिस्ट खालामगासिनो दङ जों लिस्ट खालामनानै दोननाय जाबाय फैबाय थानाय समाव निस्सय जोङो सरकारनि बेबायदि आसनि जुदि फैयो अब्ला जों बिथांमोनखौ होनो हानायनि निस्सय थासारिया जोंनिसिम फैगोन बेखौ आङो मिजिं खालामो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैनानै दं नामा? गावनि देहानि सायाव सानाय सुनायखौ लानानै दुखुआव दं नामा? नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा दासि। जुदि दं नोंथाङा गोख्रैनो सुलाद लादो। गोजोनथाव खौरां SI निउर'थेरापि सेन्टार बेयाव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनायखौ फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय आरो बायदि बायदि रोखोम सानाय दंब्ला गोरलैयैनो फाहामनो हागोन। बे SI निउर'थेरापि सेन्टारा चिरां जिल्ला बेंटल गला नं 5 आव दं। फै बिदिब्ला मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव कल खालामनि। जानबुं नम्बर 7620160459 आरो बे नम्बराव कल थाङाखैब्ला 9476977956 आव गोख्रैनो सुलाद लादो।